मानाव गेदेर एनडिबिनि गायसनगिरि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौ दिनै लांफिनबाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो शेयार खालाम लाइक खालामनानै हो मानो होनबा दानि बिटिआर सरकारा रन्जन दैमारि सारखौ मालाबाबो लोगो हमफेराखै आरो खामानिखौ मावदोंना मावाखै नोंथांमोनहा नायलांबाय थाबाय मानो होनबा जोंनि बर'नि थाखाय सारा जोंनि खर'मोन दायो सारखौ लांदों माबायदि बाहायगोन जों बेखौ मिथिया किन्तु जेसां दिन सारा थादोंमोन बेसां दिनालागै जों रंजानाय आरो मोजां मोनदोंमोन नाथाय दिनै लांनायनि थाखाय जों जोबोद दुखु मोनदों हाजार हाजार दुखु मोनदों गुबुनखौ जेरै सौग'दों सारखौबो बिदि सौग'नो हागौमोन ना मानो बिदि खालामबाय थादों सारखौलाय जोंनि बर' जानानै जोंहा जुदि बे सारा गैयाबा जों थांनानै थानायनि जोंहा जेबो मुलाम्फायानो जानाय नङा बेनिखायनो जोंनो सारखौ जेरैबाबो माबायदि सुबिदा हायो बेबायदि जोंनो सारखौ नांगौ आरो सारखौ सौग'थारनांगौ बे जोंनि मोन्थाय जों बर' जानानै मानि सिङाव मालाय गुबुननि सिङाव थादो जोंनो बोथ' नांगौ ना मोन्थाय साराथ' गावनि जिन्दगि गावनि जिबननि सोलिनानै जानो थाखाय सारा बेबायदि खालामाखै नङा जोंनि बर' समाजनि थाखायसो खालामदों सारा होमबा सारखौ दिनै गासैनि थाखाय सारखौल' मानो बेबायदि हारेसमेन्टखौ होदों बेनिखायनो जोंनो सारखौ नांगौ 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 नोंथांमोना दा मिडियायाव जाबायदि देखायदों बा बुंदों बेल' नङा सारखौ बख'नो हानायनि लामाखौ जोंनो नांथारगौ आंनि बुंनो गोनाङा बेनो Ranjan Daimari, long live! Long live! Long live! Ranjan Daimari, long live! Long live! Long live! Ranjan Daimari, long live! Long live! Long live! Ranjan Daimari, chịu đầu tháng! Chịu đầu tháng! Chịu đầu tháng! Ranjan Daimari, chịu đầu tháng! Chịu đầu tháng! Chịu đầu tháng! Ranjan Daimari, chịu đầu tháng! Chịu đầu tháng! Chịu đầu tháng! SNDP, long live! Long live! Long live! SNDP, long live! Long live! Long live! SNDP, long live! Long live! Long live! Ranjan Daimari, chịu đầu tháng! Chịu đầu tháng! Chịu đầu tháng! Ranjan Daimari, chịu đầu tháng! Chịu đầu tháng! Jall Boro Harine! Jall Boro Harine! Sir? Mabe. Langpinang boleh langpinang udah nggak? Mas dong mana? Pangna nggak? जों 10 ओंखारखासिगोन र' 10 थ' गिटारा लाबाय मोनबाय ओहो नै हाबनानै माबाफोर मोननोसो सानबाय जोबबाय